जों त्रिकुट पाहारनि फायमानियाव न' जों सफायखा ताबो देवगरनि कायसा मन्दिर बेरायनायनानै अरो फायै जों हटेल दंफायका हटेल दंबै फ्रेस नायनाय जों लामरखा मन्दिर बखा अरो जों हलि स्पेशलनि कायसा अरो प्रग्राम लुफायका नरक नाय दंनि जों माय बाक्सा क्रंगै जों नरक नकमानि साइटकनाय अ देवगरनि मार्केट दंनो हम्बा आना ताया कर दी borok subscribe karena muar kaisa dukan itu sudah bangri rok tonggo semala क्या है कहो मेरा चैनल है त्रिपुरा से आया हूँ ठीक है कितने साल से आप ये जगह चल रहा है 20 साल से थोड़ा सा नाम आपका नाम चांद चंगमांगले का yang कैसे दुकानदार भाई हम भाई ठीक है आरो yang tunggu दुकान kebang mah bro kok masalah itu excited dong kah
जों मांलायखा बासखां आरोबो थांतंगो तरक तरक नरकनो फुनुक नायां मौंखा देवकरनि मार्केट गोबां मानो दुकान रक ira naidi yang but manglaika hai yang sini dolro mani pele tongayo mani pele jak nailedi jotono mani pele tongayo